थारैनो मोनद' हारिया एसटिनि मान मर्यादा मोननो हामारगोन ना? जुदि मोनद' हारिनो एसटि होमारोब्ला थाखानाय एसटिफोरा मा जागोन? बेसेबां खहा जागोन? मैयासो रायजो सरकारजों फोसावजानाय मोनद' हारिनो एसटि होनाय होयैनि सायाव फैगौ 25 जुलाइ खालाराव सावरायनो थाखाय मोनसे फोसावनायखौ लानानै ससियेल मिडियाफोराव सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो आरो माखासे आफादफोराबो बे सावरायनायखौ लानानै सावरायनायनि सायावनो सावरायनायखौबो नुनो मोनगासिनो दङ। थारैनो मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बर' हारिजों लोगोसे थाखानाय गोबां एसटि माहारिया मा खहा जागोन बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। बेखौ लानानै माखासे बर' हारिनि माहारियारि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन एसटि हारिनि माहारियारि आफादफोरा सिरियैनो थासिगोन नामा? बियो रायजो राजानिसिम मोनसे गेदेर सोंलु जागासिनो दङ। मोनद' हारिनो एसटि होगोनखौ लानानै माहारियारि आफादा मा अजद दैखांगोन बेखौ समाजसो मिन्थिसिगोन। मैयासो रायजो सरकारजों फोसावजानाय मोनद' हारिनो एसटि होनाय होयैनि सायाव फैगौ 25 जुलाइ खालाराव सावरायनो थाखाय मोनसे फोसावनायखौ लानानै ससियेल मिडियाफोराव सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो आरो माखासे आफादफोराबो बे सावरायनायखौ लानानै सावरायनायनि सायावनो सावरायनायखौबो नुनो मोनगासिनो दङ। थारैनो मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बर' हारिजों लोगोसे थाखानाय गोबां एसटि माहारिया मा खहा जागोन बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। बेखौ लानानै माखासे बर' हारिनि माहारियारि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन एसटि हारिनि माहारियारि आफादफोरा सिरियैनो थासिगोन नामा? बियो रायजो राजानिसिम मोनसे गेदेर सोंलु जागासिनो दङ। मोनद' हारिनो एसटि होगोनखौ लानानै माहारियारि आफादा मा अजद दैखांगोन बेखौ समाजसो मिन्थिसिगोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।